Nus Family Vlog गासैखौबो Nus Family Vlogआव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर आं दा थांनो ओंखारदों हाबा जानो ओरैबायदि हाबायानो मोननै मोनथाम नसेनिया दरा गोदान खैना गोदान थुखैनाय आरो नसेनिया हिनजावसा हरगोन हिनजावसा हरनायनि रिसेपसन आरो बिथिंजाय बार्थडे माने बबे मोनसेयाव थांनो मोनथामावबो एसे थांनोसै नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दा आं ओंखारलांनोसै हाबायाबो एसे गोजानावनो जों दा थांगोन बागान गेजेर गेजेरसो हाबा जानो थांग्रोगोन लोगोफोर नायलांबाय थादो नै लोगोफोर बेथिंजाय जोंहा रेडि जाबायानो दै लायनो थाखाय दै लायनो हिनजाव गोदान हौवा गोदान थुखैनो थाखाय दै लायनो थांनो ओंखारदों नै बेथिंजाय दै लायनो थांग्राफोरा नै रेडि जाजोब्बाय आरो बिथिंजाय सासे बिबाजैया नै रेडि जाना थादो दै लायनो मोजांसो जादो समायना नुदो दिनै खैना बायदिसो नुलायलांदो बिबाजैखौबो औ खुलुमबाय जै जाथो आब' देउरिया जोंहा दै लायनो थांनो थाखाय आफा बोराइ बाथौ सिजु गुदियाव आर'ज गाबग्रोबाय आर'ज गाबनानै नै दै लायनो थांनो थाखाय थाग थियारि जाबाय Yeah. दै लायनो थांनो ओंखारदों होनलांबाय Ê, nâng tiền năng edit. Tiền năng edit kelamaan aja ya, kasih homna ho, share ke homna ho. Deh, uthi, bola ho. Lain super. Zai. Nah. Doi lain tangrapur kang English porong landur roh. लोगोफोर जों फैयै दा बेलसिरि दैसायाव सफैबाय जोंहा दै खावनोसै नै बिबाजै मोना बिबोनांनि हाबानि थाखाय दै खावनो फैदों फैदो थौ लोगोफोर जोंनि गामिनिनो बिथां पुर्नसिं बर' आरो बिथांनिनो बिसि प्रबिना बर'नि फिसाला उन्दैसिन बिनि हाबानि थाखाय बेलसिरि दैमायाव जों दरा खैनाखौ थुखै
सफैनो थाखै दै बिनो फैदों जोंहा दै बिनो फैनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला नों बेलस्रि दैमाया जोंखौ गावनि असे फिसा साननानै निमाहा होनांगोन दिनै गंनै लथायाव दैखो दहाय आइ बेलस्रि दैमा दहाय बागान सफैबाय बागान गेजेर गेजेर हाबा जानो थांगासिनो दङ लोगोफोर नै नायदो हाबायाव सहैनोसै